मैथा नों नोंनि गोसोथोनायखौ खुदुमनो मोनबायना मोनाखैब्रा रुफालिखौ? होद आदुआ मोना जायो नामा? गोसोथोलायबाथाय खुदुमनाया फ्रिखा बोरमा। मोनथिबाय? होद नंमारगौ नामाब्रा आसोल? नंगौलै नंगौ, खैबार होनांगौ। खोनायाखैबा खोनासं बोरमा। फ्रि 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 बिल्कुल फ्रि। साहा लोंबा बिस्कुट फ्रि, रुटि जाबा सबजि फ्रि, जौ लोंबा खाजि फ्रि, ओंखाम जाबा ओंख्रि फ्रि, गय जाब्ला फाथै फ्रि, थांखु जाब्ला सुनै फ्रि, गोसो थोलायब्ला खुदुमनाय फ्रि, सोरबा नुबा बुजानाया फ्रि, बारा जाबा हस्पिटालाव फाहामनायाबो फ्रि, किन्तु मोनलायाबा गाबनाया फ्रि, नाथाय हाबा जायोबा बिबोनां फ्रि, आरो हाबा जाखानाय हिनजावखौ जाय हाबा लाबावगोन गथ' गथाया फ्रि। बोरमा मा एसे मोजां डायलग अबेनिफ्राय सिखायना फैखोब्रा? आंबो बिब्दि डायलगसो सिखायगौमोनलै। थोद बोरमा, जोंफोर बिदियाव माब्लाबानो मास्टार डिग्री लाखानाय। खोनासं बोरमा, मावनानै जानो रोंबा बिगासे हायावनो बाख्रि बुङो। बिहामजो मोजां मोनब्ला मैथा ओंख्रिबाबो मिलौलायो। नारजि ओंख्रिबाबो अमा मेजेम नांलाया। सम आरो बोथोर नायना मोजां मोन। साख्रि माव, नांनायनिख्रुइ बांसिन समायना जिरख'नाय रजेखौनो मोनथारगोन। धुम दाखालजों हिनजाव लानाया मोजां नङा। बुजिबाय बोरमा? नोंमारगौलै आसोल नोंमारगौ। मा एसे देन्जार देन्जार डायलग रोंगौलै नोंलाय? होदस खोनासंफैबाय थासिगोन आं बेलासि बेलासियाव नोंजों। टिउसन लाजानांसिगोन आसोल आंबो सिखायनो बिदि। थ' गाइस, जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै हो। आरो खाथियाव थानाय गाथानि सावगारिखौ थुनो दाबाव लोगोफोर। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। उनाव लोगो मोनफिनगोन। बाय बाय।